Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्रायै बराय हरबावबाय आरोना। So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअआनो जागोन माने आं मोनसे पार्कआव माने बेरायहैनो नागिरदों आरोना। So नोंथांमोना दिन्थिलांगोन आं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि। So guys, tangnya मोनफैबाय आरोना. So guys, finally आं दा मोनफैबाय आरोना. बेयाव टिकेट लानांगौनो. आं टिकेट लानोसै आरोना. 10 टाका ना? 10 टाकानो टिकेटआ. So आं लाबाय आरोना, नै नायनो हागोन. दा आं बेयाव हाबलांसिगोन. So नोंथांमोना नायनो हागोन नै. आङो बेयाव गिदिंसै दसे, नोंथांमोना जायगा दिन्थिगोन. So नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना. नायनो हागोन guys. माने बेखौ पार्कखौ सोर बानायदों होनबा नायनो हागोन नै. रजलिना तिर्किया माने बेखौ बानायदों आरोना. स' माने बियो जेब्ला MLA मोन बानायदों आरो नायलांदों नोंथांमोना. स' गाइस नायनो हागोन नै. गाखोना गेलेग्रा आरोना बेयो. माने चिल्ड्रेन पार्कसो नालाय, स' उन्दै उन्दै गथ'फोराल' बांसिन फैयो आरो बेयाव. नायनो हागोन नै बेबो. स' गाइस नै बेयावबो गुलदुम गेलेग्रा आरोना गाइस नायनो हागोन नै. ओरै गेलेयो आरो. दा गेलेगौमोन अब्लाबो दा केमेरा हमनो मानसि गैयाना, स' बेनिखायनो नै बेबो जिरायनानै ओरै गिदिंग्रा नायनो हागोन. नैजाबो मोनसे दङ गाखोग्रा आरोना, पलि मानसि बेयाव ओरै नायनो हागोन. जों गाखोग्रा आरो. स' गाइस नैयाव नायनो हागोन जुदुग्रा. आरो नैबे हैलां गेलेगौमोन आं गाइस, दा होमबाबो दा मानसि गैयाना, स' नायनो हागोन नै. नोंथांमोना फैनो हागोन फैयोबा. स' गाइस माने बेयाव बारा मानसि गैया आरोना. सानैसो कापोल्सफोर माने जिरायनानै दंफैयो आरो. लाइन मारि फैदों आरोना. स' गाइस नायलांबाय था. बाउन्डारिफोरखौ माने एसांथ' खासिबो बुस्थु गैया आरोना गाइस. अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो गोसो जानाय दिनै दिन्थिनो फैबाय आरोना. स' नायलांबाय था. फुख्रि दङ दासो बानाय. गांसो हागासिनो दं, गांसो जाबाय. माने दैज्लां फैहांबायना, दा दै जमा जासिगोन, नायनोबो सुन्दर जासिगोन. स' नायलांबाय था. गाइस नै बेखौबा मानि थाखाय बानायना दोनदोंमोन, माने स्टेजफोर जागोन नामाथाय, माबा मोनसे प्रग्राम जाबा बेफोराव जिरायनो मानो एकदम मजानो टाइल्स होना दोनदों आरोना गाइस. स' नायलांदो. स' गाइस आरो नै जिरायनो हागोन गेलेग्रा आरोना. बेयाव गानानै ओरैनो नायनो हागोन नै गाइस. एकदम बोग्रा आरोना. नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन बेयाव. आरो नै बेयावबो मानसि गिदिर गेलेग्रा गानानै ओरै गेलेयो आरोना. नायनो हागोन गाइस बेयावबो. एकदम माने दा आनसिजनखाय भिउआ बारा मोजां नङा आरोना. बिलाइ सिरिनानै लेथ्रा जानानै दङ. स' गाइस नै
कापल्सफोरा बेयाव आरामसे जिरायनानै दंफां सायनायाव माने लाइन मारिबाय थानो मजा जागोन आरोना गाइस बिजाबो दङ नै आरामसे बिदि सोरबाफोर कापल्सफोरा फैबा फैनो हागोन आरामसे जरुबथार चिल्ड्रेन पार्क आरोना एसांथ' बिदि खास जेबो गैया अब्लाबो माने चिल्ड्रेनफोरनिसो नालाय पार्कआबो उनाव फैनो हागोन गाइस नै माने बाउन्डारियाबो बारा गिदिर नङा आरोना एकदम फिसासो So guys नायनो हागोन एकदम बरियानो आर्ट खालामना दोनदों नै स्वीट कल करनि आरोना माने बे पार्कखौ बेनि नामावनो होदों आरो स्वीट कल कर चिल्ड्रेन पार्क होननानै होदों आरो नायनो एकदम बरिया पेन्ट खालामना दोनखादों नोंथांमोना नायनोलाय एसे समायनायानो खिन्थु बारा इदि गैया आरो खास स' गाइस नायनो हागोन नै गेटआ बेनो आरोना फ्रन्टनिया स' नोंथांमोना फैबा फैनो हागोन सोरबाफोर चिल्ड्रेन पार्क आरोना गाइस बेयो स' बेरायनो फैबा बेरायनो हागोन आरो पलिफोरखौ लानानै एकदम बरिया जायगा दं पलिफोरनि थाखाय स' गाइस दा आं थांसिगोन आरोना बेनिफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय